तो आजकल मतलब दम नहीं देने से ना लड़का पटता ही नहीं है, तो ये गाना इसलिए बनाया गया था। लड़कियों को थोड़ा स्ट्रांग होना चाहिए अभी, है ना? नहीं तो नहीं पटता ये लड़का लोग, है कि नहीं? डराना भी है थोड़ा बहुत, नहीं तो कैसे मिलेगा, है ना? चलो जोबोद मोजां मोनबाय आङो लाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलाय लांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलाय लांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलाय लांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलाय लांथारबाय आयु गिलु बालुआ सिखोला बेला सेंग्राफोरखौसो उल्था प्रप'ज खालामनाय आयु गिलु बालुआ सिखोला बेला सेंग्राफोरखौसो उल्था प्रप'ज खालामनाय साउथ फिल्मनि विलेन बादि नुलाय लांथारबाय आंखौ साउथ फिल्मनि विलेन बादि नुलाय लांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलाय लांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलाय लांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बादि नुखाबाय दे आङो सासे नुहुरखाबाय आङो मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया एम ए लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा पिस्तलजोंनो गावफ्रामहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन पिस्तलजोंनो गावफ्रामहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन आजकल मतलब दम नहीं देने से ना लड़का पटता ही नहीं है, तो ये गाना इसलिए बनाया गया था। लड़कियों को थोड़ा स्ट्रांग होना चाहिए अभी, है ना? नहीं तो नहीं पटता ये लड़का लोग, है कि नहीं? डराना भी है थोड़ा बहुत, नहीं तो कैसे मिलेगा, है ना? चलो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।